सेवलि महिलारिया बड'लेण्ड मुभमेन्टआव मोनथाम जिथु स्तरनि बड'लेण्ड मुभमेन्ट दंमोन बेवहाय मा कन्ट्रिबिउसन दङ आलो आलो एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि बिसिखायनो थाखा फैसा दङखायनो पावार थानायखायनो गावनि बिसिखौ एमएलए मिनिस्टार बानायगोन गावनि बिबनांखौ टिसिएलसिसि चेयारमेन बानायगोन गावनि बिबनांखौ इएम बानायगोन गाव गोसो जाबानो गाबोन समफोर फिसालाखौ लाबोगोन अब्ला बर' जातिया हाग्रामा महिलारि बिथांनि परियालखौ अनलि बिथांनि परियालखौ मिनिस्टार बानायसो सैदोंमोन नामा नङा दिनै बर' जातियाव मोनसे कुइसन फैदों हाग्रामा महिलारि बिथांनि बंस जाबानो जुदि एमएलए मिनिस्टार जानो मोनोबा होमबाथ' बर' जातियाव एसेबां गिदिर आन्दलननि रेभलिउसननि मुभमेन्टनि कुनु प्रयोजन गैयामोन गावनि न'खरनि मानसिफोरखौ पलिटिकेल एंगेजमेन्ट अनलि नेपटिज्मआव जि लांनो नागिरोबा बेयो खिन्थु जारिमिना मोजां जानाय नङा बर' जातिनि माबे मोनसे आन्दलनाव बाहागो लादोंमोन बिथांजोनि कन्ट्रिबिउसना बर' जातियाव मा दं बर' रायजो राजा बिथांमोना मोनथिनो लुबैदों एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि जानायखायनो जुदि एमएलए जानो मोनोबा हाजार हाजार बर' मानसिफ्रा जि गावनि आगोमा जिउखौ बावबाय बेथ' मिनिंलेस जागोन दिनै बेखायनो रायजो राजा बिथांमोना डिसिसन लानांगो जाय बेक्तिया दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै दिनै बिटिआर सिगनेटरिसिम जाहैनो हादों बर' जातिखौ गायसननायाव मोनसे गोगोम बिफाव लानो हादों मानाव गेदेर लरेन्स इस्लारि बिथांखौ भट होनो ना सेवलि महिलारि बिथांखौ भट होनो मानोना बर' जातिनि पलिटिक्सआ दाबो स्टिल बेवहाय जातीयताबादनि बाथ्राया हाबना थागोन कारन जिखिना एरेन्जमेन्टखौ दिनैसिम मोनदों बे गासैबो एरेन्जमेन्टआनो जातिजों आरो सोमावसारनायजों लोब्बा गोनां दा दिनै गादियाव आलो आलो देरनाय आलो आलो एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि बिसिखायनो थाखा फैसा दङखायनो पावार थानायखायनो गावनि बिसिखौ एमएलए मिनिस्टार बानायगोन गावनि बिबनांखौ टिसिएलसिसि चेयारमेन बानायगोन गावनि बिबनांखौ इएम बानायगोन गाव गोसो जाबानो गाबोन समफोर फिसालाखौ लाबोगोन अब्ला बर' जातिया हाग्रामा महिलारि बिथांनि परियालखौ अनलि बिथांनि परियालखौ मिनिस्टार बानायसो सैदोंमोन नामा आन्दलन खालामदोंमोन नामा बे बाथ्राखौ जों बयबो मिथिनो लुबैदों पार्टी हिसाबै नङा दिनै बर' जातियाव मोनसे कुइसन फैदों हाग्रामा महिलारि बिथांनि बंस जाबानो जुदि एमएलए मिनिस्टार जानो मोनोबा होमबाथ' बर' जातियाव एसेबां गिदिर आन्दलननि रेभलिउसननि मुभमेन्टनि कुनु प्रयोजन गैयामोन मानो दिनै रायजो राजाफ्रा बेखेना बाथ्राखौ बुजियाखै सानदों नामा दिनै बेखायनो क'क्राझारनि मानसिफोरा खमसे खम जों मिथियो जे क'क्राझारानो बर' आन्दलननि मोनसे मैखोम जायगा आरो बे मैखोम जायगायाव जुदि बर'नि जिथु जारिमिन सोमावसारनायनि जिथु जारिमिन बेखौ जुदि लासै लासै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि न'खरनि मानसिफोरखौ पलिटिकेल एंगेजमेन्ट अनलि नेपटिज्मआव जि लांनो नागिरोबा बेयो खिन्थु जारिमिना मोजां जानाय नङा दिनै क'क्राझार सहरखौ जों मिथियो जे बर'नि उथुमै होननानै बर'नि केपिटेल होनना मिथिगौ नाथाय बेवहाय मा खालामगासिनो दङ हाग्रामा महिलारिया गावनि बिसिखौ गावनि बिबनांखौ गावनि न'खरनि बाय बाहागि बिथांमोनखौ मानसि बानायगासिनो दङ बर' रायजो राजानि थाखाय खिन्थु दुखु गोनां आरो साननो गोनां बाथ्रा दिनैनि तारिखाव गोबां रायजो राजाया सोंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि कन्ट्रिबिउसना जातियाव एसे दङ नाथाय बिथांजोनि बा बिथांनि बिसिया मा कन्ट्रिबिउसन दङ सेवलि महिलारिया बड'लेण्ड मुभमेन्टआव मोनथाम जिथु स्तरनि बड'लेण्ड मुभमेन्ट दंमोन बेवहाय मा कन्ट्रिबिउसन दङ दिनै एखे जों बेखायनो इलेक्सननि सिगाङावबो बुंखादोंमोन बिपिएफ राजखान्थि हान्जाया गावनि न'खरनि बंसफोरखौ दिनै इस्टाब्लिश खालामनायावसो बेस्थ' जागासिनो दङ जोङो एकदम खुला खुलि स्पष्ट भाबै क्लियार भाबै बुंनो नागिरदों रिहन दैमारि बिथाङा गावनि फिसालाखौ पलिटिक्सआव एन्ट्रि खालामनो नाजागासिनो दङ अलरेडि फिसालाखौ बिथाङा इस्टाब्लिश खालामबायनो दिनै रिहन दैमारिनि माबा मोनसे स्किम एप्रुभ खालामनांगौ जायोबाबो बिथांनि डिपार्टमेन्टनि माबा मोनसे खामानि थायोब्लाबो
रिहन दैमारिखौ लोगो हमाबाबो गावनि फिसालाखौ बिथाङा बेयावहाय इनभल्भ खालामनानै दोनदों माने फिसालाखौनो अल इन वान खालामनानै दोनदों दा बेखायनो दिनैनि तारिखाव जों साननो गोनां जादों बिटिसिनि राजनितियाव जेराव बर'नि थै गोनां थै बाउसोमनानै मोननाय दिनैनि मोनथाम एरेन्जमेन्टआव एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि परियालखौ जों इस्टाब्लिश खालामनो जुदि थांबाय थायोबा जायफोरा जातिनि थाखाय मुंख्लं जालांबाय जायफोरा हारिनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांबाय बिथांमोननि जि जिउ बावनाय बेयो मिनिंलेस जादों दिनै बर' रायजो राजा बेखायनो कुइसन खालामनांगौ हाग्रामा महिलारि बिथांखौ जेरावनो लोगो मोनो कुइसन खालामनांगौ जे नोंथाङा मानो प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ केन्डिडेटसार होआसै मानोना जों बयबो मिथिगौ प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ बड'फाजों समान समान खामानि मावबोदोंमोन बिथांजों एकेलगे मुभमेन्टआव बाहागो लादोंमोन दिनै प्रमिला रानी ब्रह्मजों जुदि रुजुना नायोब्ला सेवलि महिलारि बिथाङा एक इन्सिबो बर' जातियाव बर'नि आन्दलनाव कन्ट्रिबिउसन गैया अब्ला मा मोखांजों हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिसि जानायनि खाथिराव केन्डिडेट होखो आरो बिपिएफनि बे जातिनि बाथ्रा बुंग्रा मानसिफोरा सोरबा दावराय देख्रेब सोरबा माबा मोख्रेब बिथांमोना दिनै मानो फंसेबो जातिनि खाथिराव बाथ्रा बुंनो हायाखै बिथांमोना मानो बुंनो हादिया जे बड'फाजों समान समान खामानि मावनाय प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोंनो केन्डिडेटसारखौ होनांगोन होननानै दिनै बिथांमोना मेगन खाना जाबाय नामा बिथांमोना जातियाव चेतना जातिनि सेन्टिमेन्ट गैला नामा बेफोरबायदि बाथ्राखौ दिनैनि तारिखाव नायनो गोनां जादों दिनै रिहन दैमारियाबो जुदि गावनि फिसालाखौ एमएलए इएम बानायनो नागिरोबा एमसिएलए बानायनो नागिरोबा दिनै हाग्रामा महिलारि गावनि बिसि गावनि बिबनांखौथ' इएम बानायबाय टिसिएलसिसि चेयारमेन बानायबाय बेफोरबायदि बाथ्राखौ साननायनि सम जाबाय आरो 5 बोसोरनि उनाव नायबाय था बिपिएफआव जायफोरा जातिनि कन्ट्रिबिउसन दङमोन जातिनि मुङाव सेक्रिफाइस खालामदोंमोन बिथांमोना रावबो इएम एमएलए जानो मोननाय नङा बेखौ बिपिएफआव थानाय जायफोरा एसे साननो हनो गोरों मानसि बिथांमोना साननाया दिनैनि तारिखाव मोजां मोनसे बाथ्रा दिनैनि तारिखाव फैदों हाग्रामा महिलारि बिथाङा ओरैबायदि मिसा बाथ्रा बुंदोंमोन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय 100 कोटि बिथाङा होगोन होनना बुंदोंमोन 2 लाख थाखा बिथाङा होबाय सोरनो गावनि बिपिएफनि मानसिनो आरो बिनिख्रुइ जुदि जोङो सिङाव हाबनानै नायब्ला जों नुबाय बिपिएफनि भिसिडिसि चेयारमेननि हिन्जाव बिथांमोननि बिहामजो सोरबा फिसाला बिथांमोननोल'सो 2 लाखखौ होबाय दा बेवहाय जोङो नुदों जे बिपिएफनि जिथु सासन बेवहाय लाइमोनफोरखौ डाइरेक्ट स्पस्ट भाबै थगायनाय जादों रिन्जय बरुवा स्पस्ट खालामथों बिथाङा बिपिएफ लाइमोन हान्जानि जिथु आफादगिरि बिथाङा दिनै स्पस्ट खालामथों लाइमोनफोरखौ मानो एसेबां थगायखो लाइमोनफोरखौ मानो मोसौ थगायनो हायाखै बिथांमोना जेरैबायदि खोथा होदोंमोन मानो लाखिनो हायाखै बिथांमोना 2 लाख होनायनि मुङाव 50% थाखाखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरो मानो बिथांमोना अपेनलि कारापसन खालामदों लाइमोनफोरखौ थगायनायनि फाबखौ बिथांमोना मोनगोन आरो नैबे इलेक्सनावनो मोनगोन बिथांमोना हाग्रामा महिलारि रिन्जय बर' कास्त बसुमतारी प्रहलाद ब्रह्म बिक्रम दैमारि बिथांमोना एन्सार होथों दिनैनि तारिखाव मानो बिथांमोना लाइमोनफोरखौ थगायखो लाइमोनफोरखौ साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन बोरो लाइमोनफोरनो साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन बोरो 2 लाख लाइमोन बेकारफोरनो होगोन होनदोंमोन बोरो बिथांमोना दिनैनि तारिखाव थाखा फैसा होनायनि मा बुंबाय स्किलनि सार्टिफिकेट नायबाय इलेक्सन सिगाङावथ' बिथांमोना बुङाखैमोन मेनिफेस्ट'थ' बुङाखैमोन लाइमोनफोरा बेखायनो दिनैनि तारिखाव बिथांमोनखौ नैबे इलेक्सनावनो फिननाय होनायनि सम जाबाय थेंक इउ